foto laino मोनसे देलै फट'आलाय मा जानखाय फट'आथ' जेरैबाबो पस्ट होनो हायोना खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआनो जाहैबाय दिनैहाय माने आंना हासबेन्डआ बिरादनो माने खुमब्राजों दाउजों जानो लुगैदोंनो बिनिखायनो मालाय गावनो दायो दाउ लाबोना फैबाय आरोना दाउ बेदर बिनिफ्राय आरो खुमब्राबो नै बिथिंजा दंखायो आं लेमनो थाखाय लाखाबाय ओमफ्रायो बेनो दिनैहायनि भिडिअआ खुमब्राजों दाउजों संनो नागिरदों आङो ओमफ्रायो नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि भिडिअखौ सान्दुङाबो ओरैबायदि गोसा मा बुंबावनो आरो सान्दुंखौ गरमजोंनो माने एकदमबारे बबेयाव जिरायगोन बबेयाव मागोन जायो न' सिङावथ' हाबजाखाया एकदम बाहेरावनो जिरायना दंगासिनो आरोना मानसिफोरा ओमफ्राय दा आङो संनो टाइम जाबाय नालाय संनांसिगोन उपाय गैया गरमबाबो जानोथ' नांगोन नङा होमबा लोगोफोर सानजौफुनि बोथिसे फुंनि बोथिसे बेनो आरो एकदम सोरांबानो खामानियानो बेनो ओमफ्राय दा आङो संनायनि थाखाय लाहार फाहार खालामनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नै खुमब्राया बिराद मोजांखा टिक्लुक्लुनो एकदम गोरलैथार आरोना बेजोंनो जानोसै मानसियाबो बारा बुरजा नङा नालाय जोंहा बेनो थोगोन आरोना आरामनो संनानै जाहोनोसै दाउ बेदरजों खुमब्राखौ हाखांबाय आङो नै ओमफ्राय आरो नै बिथिंजा नै दाउ बेदरा बे दाउ बेदरजोंनो संनोसै आरोना गोथावनो गोबावजों खुमब्राजों दाउ जानोसै जोंहा दिनैहाय होथारगोन बे आंना हासबेन्डआ जासोमथारनाया खुमब्राजों दाउखौबो बिराद मोजां मोनो बेयो आंना हासबेन्डआ सामब्राम गोजाखौ हानानै लाबाय आरोना ओमफ्राय आरो नै बेयाव जिरा मसला आरो बानलु बिनिफ्राय सामब्राम गुफुर देनानै लाबाय आरोना बेदराव होनो थाखाय ओमफ्राय दायो आंना सारायाबो दुंबाय सामब्रामखौ एवनानै लाग्रोनोसै लोगोफोर एसे सामब्रामा खामसोम जाबा बे मस्ला देनायखौ हरफाखासिगोन आरो थावआवनो मस्ला देनायखौ हरनोसै आरोना दायो मस्लाखौ हरखांनानै दसे एवनानै ओमफ्राय नै आं दायो बेदरखौबो हरबाय आरोना दसे खोबना दोनथ'नोसै बिनि उनावसो आङो हालदै संख्रिखौ हरगोन संख्रि हालदै हरनोसै दायो फारसे आखाइजों मबाइल हमनानै फारसे आखाइजों होनाया बिराद डिस्टार्ब जायो भिडिअबो बानायबा माबाबो खालामबा ओंखायनो माने मानसि सासे थाखाबा मोजां जायो आरोना ब्लग बानायनो ओमफ्राय आंहाबो हासबेन्डखौ मोनस्लाबबाय थाया नालाय उपाय गैया हारसिंनो बानायनांगौ जायो खुमब्राखौ हरनोसै एकदम बेदरखौ मोजाङै एवबाय आङो खामस्रो जालायनाय ओमफ्राय दा खुमब्राया हरजासिगोन आरोना खुमब्राखौ हरबाय आङो ओरैबायदि गरम लोगोफोर आयु मोखाङासो गोलोमजोबो आंना जोंख्लाबजोब्बाय नै गोलोमनानै मोखाङा ओमफ्राय आङो मोजाङै दसे गोबाव एवनानै दै होबाय आरोना दै होनानै होबाय गोदौबाय थाथोंसै ओमफ्राय बिथिंजा आङो नै टमेट' थाइनै दङ बेखौ चाटनि बानायनो नागिरदों आरोना बानलु गोसा होनानै ओंख्रिया एकदम ग्लब ग्लब गोदौगासिनो नै लोगोफोर नोंथांमोना बेखौ सिनायोना सिनाया आं हले बिराद गोथाव मोनखायो नाजों फुदुंना जानांगौ पान पिप्लि होनो बेखौ ओमफ्राय दाथ' जोंहा खुमब्राजों दाउ संबाय नालाय इखौ दा संथ'ला दा हराव जासिगोन आरोना नाजों फुदुंनानै बिराद टेस्टि जाखायो आरोना फुदुंना जाबाथाय बायना लाबोदों इखौ दासो दा हराव जासिगोन ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर जबजोब्बाय आरोना बियो ओमफ्राय आंथ' दैखौ बिराद बुरजा होदोंमोन ओमफ्राय रानहोजोब्बाय दैखौ गोथाव जानाय बायदि ओमफ्राय बेदरनि रोसिया ओंखारनाय बायदि गोबाव संबाय आरोना खोन्थादो
एसेल' लागोन दे खोन्थानाय गोथाव जादोंना जायाखै टेस्टि जादो ओमफ्राय नायनाय आंनि गिसिबावनो बानलु सिब्र'खौ दोनबाय इयो आंनोबो एसे बोखानानै हर बानलु सिब्र'खौ सामब्रामखौ नांगौ नाङा टेस्टि ओंख्रिजों गोथाव गोथाव मोनजाबा आंना हासबेन्डआ खुगानिफ्राय माथो ओंखारा ओंखाम जाखांनानै गय जाबाय ओमफ्राय बिराद गरम ना बेयाव जिरायफैबाय आरो औवा सिङाव जोंहानि बिसिनिजासो साहा नाङो जानो आरामनो एकदम बार बारबाय थायो आरो ना ओमफ्राय मा खबर माबा दाउआबो डिस्टार्बथार दाउ फिसा जादों जाना माने एकदमबारे बुरजा बुरजानो नै लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो अननाय आरो बरायहोनाय बाहरनाय थाबाय बे जाबाय अनिता बर' ब्लग आरो ना नै नोंथांमोना बारा सिनायबांनाय नंला आरो ना नै अनिता बर' ब्लग एसे उल्था नुयोना नै ओमफ्राय बे आब'खौ नोंथांमोना बयबो सापर्ट खालामहैबानो जाबाय बिराद मोजां माने जिलापिफोरखौ न'आव बोरै सावो रसगल्लाखौ बोरै न'आव बानायो माबोरै मा नांगौ गासिबखौबो माने फारसेनिफ्राय ओरैबायदि मोजां भिडिअ बानायनानै होयो आरोना बियो ब्लग भिडिअ लाबोबाय थायो सानफ्रामबो ओमफ्राय सिगाङाव बांसिन मेथाइ सावनाय मानायनि होयोमोन ओमफ्राय दाबो बिराद मोजां इन्ट्रेस्टिं ब्लग लाबोयो आरोना अनिता बर' ब्लग आब'आ बियो बरमानि आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो नायनो हागोन आरोना बोरै न'आव आरामसे माने नायनानै लाबा न'आव बानायना जानो हागोन आरोना माखासेयाथ' रोंखायो खिन्थु माखासेया रोङा नै आंनो रोङा आरोना बोरै बानायो जिलापिखौ ओमफ्राय रसगल्लाखौ बोरै बानायो आंनो बेफोरखौ जेबो एसेबो नलेज गैया ओंखाम ओंख्रिखौ हले गोथाव संनो रोंगौ आरो खिन्थु जिलापिफोरखौ बोरै सावो बेफोरखौ मिथिया आरोना आङो ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि आं बायदि सोरबाफोर रोङाबाथाय बे आब'नि चेनेलाव थांना नायोबाथाय हागोन आरोना नै आं दिनै जिलापि बानायनो नागिरदों दा नोंथांमोनखौ आं शेयार खालामनो नागिरदों माबोरै बानायनो नागिरदों जिलापिया जोंहा जिलापि बानायनो थाखाय खुरैसे मैदा ओमफ्राय 1 सामुस घी होनांगौमोन दा घी गैयिखाय आङो रिफाइनखौनो होनोसै बाङाय लोगोफोर बांद्राय गोलाव खिथिबाय थाला आङो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनो गोसोबाथाय आरो बेबायदिनो गोथाव बोरै संनानै जायो बोरै मायो बेफोरखौ जुदि नायनो जेनेबा सिखायना लानो गोसोबाथाय बे अनिता बर' ब्लग सार्च खालामबानो मोनगोन आरोना नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आरोना भिडिअ लानो गारि माबा इखौसो रायनायखौसो लानांगौमोन भिडिअ बोरै होदावना होदो भिडिअ लाफादों गावनो मबाइल नांगौ नालाय आथुथार आरो बिनि मबाइलजोंसो लागासिनो आं ब्लगखौ ओंखायनो आथुथार मबाइल बिनाया ओंखायनो जफा फैदों बेयाव नेबाय थानांगौ मा होनो आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नै आथुरथार जाबाय मबाइल बिनाया नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइबखौनो खालामा नायबाबो नायो खिन्थु साबस्क्राइब खालामा एकदम माला मालायफोरनि बायदि 50K जागोन बिदि जागासिनो आङो माला जागोन दे जोंना 50K एकदमबारे नायग्राफोरा सापर्ट बानायगासिनो औ नोंथांमोना नायनाल' थानाङा आरोना साबस्क्राइब खालाम नायनायजों लोगोसे साबस्क्राइब खालामनायाथ' जेबो नाङा नालाय नायनाय फाजेनो साबस्क्राइब खालामनो हायो आरोना नोंथांमोना साबस्क्राइब खालाम लाइक खालाम ओमफ्राय आरो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोरनो ओमफ्रायो जुदि साबस्क्राइबारफोरा थाब बुरजा बारिबासो गोसोफोराबो गोजोननाय मोनो आरो बिनिसाय माने मोजांसिन खालामनो नाजायो आरोना बेखिनियानो आरो मा बुंबावनो स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो
So bye bye bunisimbo. Foto lainnya. Delay foto alai mazan kai. Foto atau jere babu poso na ina. Gisiban.